पकरा जागोन दे आरो गरसे। ओइ पकराखौ बेसेबां मोनोमोनलाय 2 किल'आ? हेल' एभ्रिवान, लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरनाय जाबाय आरोना। लोगोफोर, नै दा जोङो सकआव थांनो नागिरदों आरोना। लोगोफोर, नै जाबाय जोंनि लामा। लोगोफोर, ओरैबायदि समायना जादों, गोथां गोथांनो, अखा हाना होनायजों। ओइ खैबाय खासि हाग्राफोर आरोना। केमेराया मोजां नुवाखै आरोना, मोनानायखाय फुदलाला नुबाय नै। ओमफ्राय नैथिं थांबा गामि गेजेर मोनो आरोना। लोगोफोर, बिथिंनो थांगोन जों दा। आब'खौ नेबाय दंमोन आरोना, ओइनो आब'आ फैबायमोन आरोना, बेखौनो मिनि मिनि नेबाय दंमोन आं। बे जाहैबाय जोंनि सक आरो लोगोफोर, बेखौ खाराथरा सक बुंनाय जायो। गिदिर नङा आरो फिसा। नैबेवहाय सक मोननायनि सिगां पार्लार मोनो आरोना गंसे। बेवहाय दा आब'आ थ्रेडिं खालामनो होननानै हाब्बाय आरो बेवहायनो जोंबो हाब्बाय दसे। थ्रेडिं खालामगासिनो आब'आ। नैबेवहाय थ्रेडिं खालामखांनानै मम' जानो फैबाय आरोना। लोगोफोर, मम' जानो होननानै हाबनायसै। बैहाय साथाम मोनबाथाय बिसोरो रंगिना। नेहरबाय थादोंमोन जों। गरम मोनसोबायलै। जों हाबबाय दखानथिं, बिसोर गोथावसिन मोनो नालाय बेखायनो। जों मा जागोनलै? जाथावना माने जोंखौनो। ओमफ्राय मा नांबावगौ? नायनि माबायदि हा टेस्टि नुदों नुनाया, थेवबो जाथ'ला दिनै। बिनानावा माबा माबि दंथाय जा बेजों थैसिगोन आङो, केमेरा सिगाङाव लाना थैसिगोन। गाखोनो जाबाय। जानदुं जायो। थाब जानो रोङा नामा? माबाखायसे जाया लायनाङा। बुंदारलाय ना बया आं जाना लानानै मा मिथिगोन ना बख'नो बाया जादों। ओमफ्राय खामानि बुंनांगौ। नोंथार। नंगौ। ना गुसु गोथाव जादों फिसाफोरा समायना। जानो आखाइजों जानाया टेस्टि नामा जायो सानदों। नै नै नायनाय नै थिखिनानै हरदो। ओमफ्राय साम'खौ बोरै जानो? आइखौसो लोंनानै रबाय। साम'खौ बोरै जानो? आंखौसो जानो रोङा होनदों नोंसोरो। नै गेग्रेबबा बोरै जानो? ओरै जाना खोन्थिनांगौ जायखिनि खारदों जोंनि खालाम जाबा ब्लग बानायग्रा दं बानायबा ओमफ्राय प्रेक्टिस खालाम बुंनाङा बायदि सानसे आं रायजो कल। पकरा जागोन दे आरो गरसे। ओइ पकराखौ बेसेबां मोनोमोनलाय 2 किल'आ? मोनोमोन ना? मोनसे। मोनसेल'मोन? मोनसे मोननै मोनसे नंगौ सोरबा फैदोंबा भिडिअ खाबाय। दानिया जाखांबाय आरोना मम'खौ लोगोफोर। बिनिफ्राय आरो नै आरो लोगोफोर, पानिपुरि जानो फैलायबाय आरोना। पानिपुरि जालायनोसै दा, भिडिअ लानायबो गैया, जानाया थालांगोन नालाय।